सार दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ सान्थिनि नायक श्रीजुत प्रमद बर' बिथाङा जोंनि गसाइगाव टाउननि बिखायाव दिनै रबीन्द्र भवन मुङै मोनसे बाव न'ब्लां बा आलासि जिरायसालि बेयाव बानायनानै होदों 1 कौटि रांजोंहाय जोंनि सराइबिल समस्तिनि बा गसाइगाव ओनसोलनि बेंगलि समाजनि मानसिफोरा ज' जानो हानाय मेल मिटिं खुंनो हानाय माब्लाबा बेयाव थानोबो हानाय बेबायदि बेबस्था बिथाङा खालामनानै होदों। दिनैहाय बिथाङा बेयाव नुजाफैनांगौमोन मोनसे गोनां हाबाफारिनि थाखाय नुजाफैयाखै गतिके जोंनि लकेल एमएलए मानगोनां आदा जिरन बसुमतारीजों आंजों बे न'खौहाय आलासि जिरायसालिखौ जोङो बेखेवफैदों। दिनै जोंनि गसाइगाव ओनसोलनि बा गसाइगाव टाउननि गोबां रायजो राजाफ्रा बेयाव नुजाथिनानै जोङो दिनै बे भबनखौ बेखेवबाय आरो दिनैनिफ्राय रायजो राजाया बेखौ बाहायनो हासिगोन। सार नोंथाङाबो जिहेतु 5 नं सराइबिल बियादनि सासे बिजाथि जाबाय नोंथांनि जे सोलो बोलोफोर बे माबायदि जागोन? सोलो बोलोनि बाथ्रा बुङोब्ला जिहेतु सुबुं दारा हादोराव रायजोआसो डिसिसन लायो। दिनैहाय जोंनि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफ्रा आंखौहाय सराइबिल समस्तिनि सासे बिजाथिनि जग्य होननानै जे बिथांमोना आंखौ बिजाथि होदों आं गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर बावहरदों। आङो सराइबिल समस्तिनि भटार रायजोनि मानगोनां भटार रायजोफोरनिसिम आं खावलायहरदों बिथांमोननि आशीर्बाद आङो हास्थायदों। बिथांमोना जुदि आंखौ रायजोनि प्रतिनिधि बानायनानै दैथायहरोब्ला पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ बानायनानै दैथायहरोब्ला आं सराइबिल समस्तिखौ 40टा समस्तिनि गेजेरावनो बयनिफ्रायबो साबना हामनासिन समस्ति खालामनो थाखाय आं नाजालांगोन। बे ओनसोलनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि सुबुंफोरनि मोनथाय जौगानाय आरो बिथांमोननो न्याय होनो थाखाय आं नाजालांगोन। थालांनाय न'खरफोर गोरिब गुन्द्रा न'खरफोर आरो गोग्लैसोनाय हारि माहारिनि सुबुंफोरखौहाय गोजौआव दैखांलांनो थाखाय आं अरायबो नाजालांगोन आरो प्रमद बर' सार दैदेननाय जे सरकार जानो थांगासिनो दं 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम बे सरकाराव आं सराइबिल समस्तिनिफ्राय देरहानानै गोख्रोङै बाहागो लानो हागोन होननानै आं मिजिंथिदों। सार मोनसे सोंलु सोंनो रायजोफोरनि गेजेरावहाय जिहेतु सिगांनिफ्रायनो एमसिएल थाबोनाय मृत्युंजय नार्जारि नोंथांनि थाखाय फेक्टर जागोन होननानै रायजो राजाफोरा बुङो मा बुंगोन सार? आदा मृत्युंजय नार्जारिया जोंनिनो न'नि मानसि। आदा मृत्युंजय नार्जारि मोना जोंनि सिनियर जोङो गोदो आन्दलन खालामबोदों बिथांमोननि दैदेननायावनो बिथांमोनजों लोगोसे ज'यै आन्दलन खालामबोलायनो मोनदों। बिथाङा बड' लिबारेसन टाइगार्सआव दङमोन जोङो अल बर' स्टुडेन्टस इउनियनाव दङमोन जों बिथांमोननि जुनियर बिथाङा सासे मोजां मानसि आदा मृत्युंजय नार्जारिया। गतिके दिनैहाय जिहेतु राजखान्थिनि फोथाराव आदा मृत्युंजय नार्जारिजों आंजों बादायलायनायनि मोनसे थासारि सौफैबाय। बे सुबुं दारा हादोर रायजोआ जायनो भट होगोन रायजोआ जायनो आशीर्बाद होगोन बे समस्तिनिफ्राय देरहालांगोन। आं दा मिजिंथियो जिहेतु जोंहा सान्थिनि नायक प्रमद बर' सारनि दैदेननायाव थांनाय 5 बोसोर गोबां खामानि जाबाय। इउपिपिएल हान्जाया दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसननो हाबाय। जों मोनफ्रोमबो हारि माहारिनि मोनथायखौ बिथांमोननि हारिमु राव थुनलाइखौ दिनै रैखाथि होनायजों लोगोसे जौगाखांनायनि खामानि मावनो हादों। जायनि थाखाय दिनै थांनाय 5 बोसोर जोंनि बिटिसिआव सानसेबो बन्द जायाखै। खुनु जाथि जनगोष्ठीयानो गावखौ थालांनाय बायदि फिल खालामाखै। बेखायनो आरो दिनै साफ्रोमबो माने न्याय मोनै सुबुंफ्रा न्याय मोननो हादों। दिनै नोंथांमोना नुदों जे जोंनि बेंगलि समाजनि थाखाय मोनसे रबीन्द्र भवन लुना होदों। बेबो मोनसे इनक्लुसिभ पलिटिक्सनि मोनसे एग्जाम्पल। गतिके बेफोर गासैखौबो नायजोबनानै 40टा बिजाबावनो रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलनो भट होनो रेडि जानानै दङ आरो इउपिपिएलखौ देरहाहोनानै प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव चिफ बानायनो थाखाय थियारि जानानै दं। बेबायदि थासारियाव आदा मृत्युंजय नार्जारिया सराइबिल समस्तिनिफ्राय देरहानो हागोन होननानै आं सानो।